खुलुमबाय बर' रावनि खायसे सोदोबफोरनि जोबनायाव उंनि लेङाइ महर अं थानाय नुनो मोनो। बेफोर सोदोबफोरनि उनाव जुदि आ, आव, आरि, आरियै एबा ऐ बेफोर दाजाबदाखौ जेब्ला दाजाबनाय जायो अब्ला गेबें बानाना मा जागोन बेखौ लानानैनो गोबाङानो आख' फाख'आव गोग्लैयो बा गोबां बेले-बेजे सोमजियो। नोंथाङा नैबे नायथुनखौ जुदि आबुङै नायोब्ला बे बेले-बेजे एबा आख' फाख'निफ्राय नोंथाङा बारग'नो हागोन आरो लोगोसे नोंथाङा गेबें बानानखान्थि लिरनो हागोन। अब्ला फैदो जोङो थाखोखौ जागायदोनि। गिबि खोथाया जाहैबाय बर' रावाव उङआ मोननै महर थायो। मोनसेया जाबाय गुबै महर एबा बेखौ जोङो गाहाय महर होननानैबो बुङो आरो गुबुन मोनसेया जाहैबाय उङनि लेङाइ महर। नोंथांमोना गिबियावनो सिनायग्रोना लाग्रो जुदि नोंथाङा उङखौ बेबायदि आबुङै लिरो अब्लाना जों बेखौ गुबै महर बा गाहाय महर होननानै बुङो। अके, नाथाय नोंथाङा जुदि नैबेखौ कमप्लिटलि लिरालासेनो नैबेयाव नोंथाङा फोथा मोनसे नुनो मोनदो। बे फोथाखौल' जुदि बेयाव लिरनाय जायो फज'नाय जायो अब्लानो नोंथाङा नैबे फोथाखौ उङनि लेङाइ महर होननानै बुंगोन। अके, अब्ला दानिया नायदो जुदि सोदोबा मुंमा, मुंराय, थाइलालि, मावगुन एबा थाइजा जायो आरो बेफोर सोदोबफोरनि जोबनायाव उङनि लेङाइ महर अं थायो अब्लानिया जोङो बेफोर सोदोबजों जुदि नैबे दाजाबदाफोरखौ जों दाजाबोब्ला बेनि गेबें बानानखान्थिया माब्रै जागोन जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो सोलोंगोन। अके, अब्ला जों गिबियावनो फैदो जेब्ला सोदोबा मुंमा जायोब्ला मा जागोन बेखौ मोन्थिग्रोना लानि। अब्ला नायदो नोंथांमोना बेवहाय खायसे आङो सोदोबफोर लादों आरो बे सोदोबफोरा गासैबो मुंमा गोजा नाउन आरो बे सोदोबनि जोबनायाव नोंथांमोना नुनो मोनदो बेवहाय मा दङ उङनि लेङाइ महर अं दङ। थ' गासै सोदोबावबो उङनि लेङाइ महर अं दङ। चिरां सोदोबजों जों जुदि आ दाजाबदाखौ दाजाबनाय जायो अब्ला नोंथाङा चिरां आ बेबायदि लिरगोन ना बले चिराङा होननानै लिरगोन। बर' रावखान्थिगिरिफोरा बुंलांनाय बायदियै जुदि मोनसे सोदोबनि जोबनायाव अं थायो आरो बेसोरजों जों जुदि आ एबा आव बेबायदि दाजाबदाखौ दाजाबनाय जायो अब्ला नोंथाङा लेङाइ महरखौ गारनानै बेनि गुबै महरखौ जोङो लिरफिननो नांगौ होननानै लिरनाय दङ। अके, आरो जुदि बेबायदि जायो अब्ला जोङो बेनि गुबै बानाना माब्रै जागोन जोंनिया नैबेसो थार जागोन जोंनिया। जोङो बेखौ बेबायदि हयथ' लिरनाय जानाय नङा। थ' थिग बेबायदिनो बेवहायबो मा जागोन अख्राङा माने नैबे उङनि गुबै महरखौ जों लिरनांगोन बेवहाय बेखौ जोङो लिरनो नाङा। अके, अब्ला बेबायदि जानाय नङा। बेबायदि लिरा जोङो अब्ला माबायदि लिरगोन जोङो उङ बाहायनानैसो लिरगोन। थिग बेबायदिनो जों जेब्ला चिरां सोदोबनि उनाव आव दाजाबदाखौ दाजाबो अब्लाना बेवहायबो नैबे अङा गोमानानै बे अङा गुबै महराव सोलायलांगोन। बेखायनो बेनि गुबै बानाना जाहैगोन जोंनिया चिराङाव। नोंथाङा बेवहाय आ लिरनो मोननाय नङा। थ' बेखायनो इयाव मा जागोन अख्राङाव, शिलंआव, दैज्लाङाव, मोगथाङाव, राङाव बेबायदि जागोन। अके, दानिया नायदो जों माब्लाबा सोदोबफोराव आरि एबा आरियै बेबायदि दाजाबदाखौबो जोङो दाजाबो। जेब्ला आरि बा आरियै बेबायदि दाजाबदाखौ दाजाब्ला माब्रै जागोन बेयो नैबे नायना लादो राङारि बा राङारियै बेबायदि जागोन। आसा खालामो नोंथाङा बुजि मोनदों। दानिया फैदो गुबुन मोनसेयाव जुदि सोदोबा प्रनाउन एबा मुंराय जायो जेरैबायदि नैबेयाव आं खायसे बिदिन्थिफोर लादो। गिबियाव नायदो बेवहाय नोंथां बेवहाय बिथां सोदोबा दङ। थिग बेबायदिनो आं, नों, जों बे गासैबो प्रनाउनफोरनि उनावहाय उङनि लेङाइ महर अं दोङो। बेवहायबो गासैयावबो अं दोङो। अके, दा गिबि मोननैखौ नायग्रोनानै लादो। गिबि मोननै नोंथांजों जों जुदि आ दाजाबदा दाजाबो बिथांजों जुदि आ दाजाबदा दाजाबो अब्ला जोङो माबोरै लिरगोन नोंथाङा थोंजोंहाय बेबायदि लिरगोन। बेवहायबो सेम रुल नैबे लेङाइ महरा गोमानानै मा जागोन बेनि गुबै महरा बेवहाय ओंखारफिनगोन। बेखायनो जों जेब्लाबो मा लिरगोन नोंथाङा बा बिथाङा होननानै लिरोब्ला बेवहाय उङाव गुबै महरखौ जोङो लिरफायफिनगोन। नोंथाङा बेबायदि लिरनो नाङा। आखौ बाहायनानै नोंथाङा बेबायदि लिरनो नाङा। अके, दानिया नेक्स्ट नैबे गाहायाव आं मोनथाम सोदोब लाबावदों आं, नों एबा जों। बे मोनथामजों जुदि नोंथाङा दाजाबदाखौ दाजाबो अब्ला दानिबो बुंनाय बायदि बेनि लेङाइ महरा गोमानानै बेनि गुबै महरा ओंखारफिनो। बेखायनो बेनि थार बानाना जागोन आङोसो जागोन, नोङो जागोन, जोङो जागोन। नोंथाङा बेबायदि लिरा आं होनना लिरा बा नों होननानै लिरा बा जों बेबायदि होननानै लिरा। अके, आसा खालामो नोंथाङा बुजिबाय। दानिया फैदो जुदि सोदोबा एडजेक्टिभ बा थाइलालि जुदि जायो आरो बे थाइलालि सोदोबफोरनि जोबनायाव लेङाइ महर जुदि थायोब्ला बेजों जों जुदि दाजाबदा दाजाबोब्ला बेयो माबोरै जागोन जोङो नायनानै लानि। दा गिबियावनो आं सोदोब मोनसे लादो बे जाबाय आबुं। आबुं सोदोबा जोंना एडजेक्टिभ काउस्लिं, बेसेबां, गेसें, सिरिबां, खान्थिनां, हादोरनां बेफोर गासैबो एडजेक्टिभ सोदोब। दा बे एडजेक्टिभ सोदोबफोराव जोङो नैबे
ऐ दाजाबदाखौ जुदि जों दाजाबो अब्ला बेयो माबोरै जागोन जों नायदोनि अब्ला नायदो आबुं दाजाब ऐ जुदि दाजाबोब्ला अब्ला मा जागोन आबुङै जोङो नैबेखौसो लिरगोन जोङो नैबे इय गोनांखौ लिरनाय नङा थिग बेबायदिनो खावस्लिङै बेवहाय ऐ थानायखौ लिरनाय नङा बेसेबाङै बेवहाय इय थानायखौ जों लिरा थिग बेबायदिनो गेसेङै लिरगोन नाथाय बेवहाय इय गोनांखौ लिरनाय नङा बेवहाय इय गोनांखौ जोङो मोनसेबो लिरनाय नङा अके आसा खालामो नोंथाङा बुजिबाय दानिया गुबुन मोनसेयाव फैबावदो जुदि सोदोबा एडभार्ब जायो एब्ला मावगुन जायो अब्ला बोरै जागोन नाय आं बेवहाय मोननैसो सोदोब लादो बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों सिगां इसिं गोबां तो बेफोर सोदोबनि जोबनायाव नोंथाङा नुनो मोनदों उंनि लेङाइ महर अं नुनो मोनदों बेवहाय जुदि जोङो आव दाजाबदा दाजाबो बा आरि बा ऐ दाजाबदा दाजाबो अब्ला बेयो माबोरै जागोन अब्ला नायदो एसे आगोलाव बुंनाय बादि बेवहायबो रुला सेम जाहैगोन बेवहाय थानाय लेङाइ महरा गोमानानै बेनि गुबै महर बा गाहाय महरा ओंखारफिनगोन बेखायनो जों लिरगोन सिगाङाव होननानैसो लिरगोन इसिङाव लिरगोन जोङो गोबाङानो बा गोबाङैनो होननानै लिरगोन नाथाय नोंथाङा बेवहाय आ व थानायखौ नोंथाङा लिरनो नाङा अके बेवहाय इखौ लिरनो नाङा आसा खालामो नोंथाङा बुजिबाय दानिया फैदो गुबुन मोनसेयाव जुदि सोदोबा भार्ब जायो बा थाइजा जायो आरो बै थाइजा सोदोबनि जोबनायाव उंनि लेङाइ महर थायो अब्लाना बेजों दाजाबदा दाजाबला मा जागोन बेवहाय गिबि सोदोबा गोजां मोनदां बुं थां खोनासं बेफोर गासैबो सोदोबफोरा मोनफा मोनफा भार्ब एबा थाइजा बे थाइजानि जोबनायाव नोंथाङा नुनो मोनदों उंनि लेङाइ महर अं दोङो अके दानिया मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नोंथांमोना बर' रावाव थाइजा सोदोबजों जोङो नङाब्ला आ दाजाबदाखौ दाजाबनो हायो नैबे आखौ जोङो नेगेटिभ बा नङा खालामनो थाखाय जोङो बेखौ दाजाबनाय जायो जेरैहाय नायदो गोजां होननानै लिरोब्ला मा लिरगोन जोङो गोजाङो बेवहाय नैबे लेङाइ महरा गैया जानानै बेनि गुबै एबा गाहाय महरा बेयाव नुजायो दा बेखायनो जोङो गोजाङो होननाय सोदोबखौ बेबायदिसो लिरगोन जुदि गोजाङो सोदोबनि जुदि नोंथाङा नेगेटिभखौ लिरनाय जायो अब्ला मा लिरगोन जोङो गोजाङा होननानैसो लिरगोन अके थिग बेबायदिनो मोनदां दाजाब मा जागोन मोनदाङो मोनदाङा नेगेटिभा मोनदाङा जागोन थिग बेबायदिनो बुं दाजाब मा जागोन बेयो बुङो बुङा नेगेटिभा बुङा थिग बेनो थां मा जागोन बेयो थाङो बेनि नेगेटिभा थाङा जागोन जोबनायाव खोनासं मा जागोन बेयो खोनासङो आरो बेनि नेगेटिभा जागोन जोंनिया खोनासङा अके थ' आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनबाय आं जोबनायाव खनसे बुंबावदों सोदोबनि जोबनायाव जुदि उंनि लेङाइ महर अं थायोब्ला बेजों जुदि दाजाबदा दाजाबोब्ला अब्ला बै लेङाइ महरा जोंनिया गोमानानै बेनि गुबै बा गाहाय महरा ओंखारफिनो गोजोन्थों